हेलौ लोगोफोर बमजिला थांबा बे लोगोफोर रावबो गैया उनाव आंजों लोगोआवबो गैया उनावबो गैया फुरा खालिनि सिदो मोसौफ्रा लामा लामा खोनागोनलै बिराद दिसटार्ब जागोन रावबो गैया टाउन थांबा फै थाङोबा हारसिंसो माने लोगो नांगौ आरोना सोरबा थांनोबा ओंखारबानो जाबाय थांगासिनो दं गामिनि लामा दायो नै बरिं नांदों हारसिंखाय लामायाव अरुणाचलनि लामा मोनबाय नै हारसिं बरिं नांदोंलै हारसिं जाहैबाय माथो खालामबावनो उपाय गैया
हारसिं जाबजों बिराद बरिं नांदोलै लोगोआ लेंहरदों माने गावखौ लायनो थाखाय ओमफ्राय लाना फैनोसै दा लोगोखौ बरिं नांबायलै मेथाइ दामनांसिगोन जानाय नंला मेथाइ दामनि र' Anggeraw puso ka marasir no. Boring nakalagay. Makalamdw ini kan pura boring. Yang tuh ada langsung boring nang gay na. Berat boring aja gak pakai boring dari kusu. Tuh nasulon ada pada boring.
थांगासिनो नै सिनारिफोरखौ नाहरदो मादि बिराद बरिया सिनारि नै ओरैबायदि गोजोन नुदों थानायानो बेलेगखा ओरैबायदिखा इन्टारेस्टिं बिराद बरिया नुयो खिन्थु एकदम बे बमजिल्ला जायगानि एकदमबारे फुरा माबा जायगाया बिदिनो आरोना मेन टाउना बमजिल्ला टाउना नैबेनो आरो बिसिनियाथ' मिथिखानांगौ अरुणाचल माने टाउनाथ' बिदिनो फिसा आरो न' बांफ्रा जायगाया थिग नालाय एसे फिसा जायो आरो न' बांफ्रा साइड साइडआव नङा टाउना बिदिनो खना खनला बिदिनो फिसा फिसौ जाजोबो बिराद इन्टारेस्ट जायगाफ्रा थानो